रिन्दावा बेयावनो थायोना? आफा? औ आफा, बेनो रिन्दावनि न'। नैबावसो होफैग्रोदो। जाबायना? औ जाबाय। होमबा जों थांसै नामा? बिथांनो खोन्थादो बाथ्राफोरखौ। औ जागोन। माथो लेखा फरा खालामलायदों फालाय? रिन्दाव बिथाङा बोसोरसेनि थाखाय रां दाहार लाबोदोंमोन, हैथारैलाय बेखौनो लांनो फैनाय जादोंमोन। बिथांखौथ' लोगो मोननाय जायाखिसै। बिथांजोआ हनै गावनि सनाखौनो हरथ'दों, बिनिनो लेखा फरा खालामनाय जादों। राङा बेसांमोन? आसल राङा 20,000मोन, सुदजों लाफानानै 30,000नि बारबाय। नैबे 20,000 लां। आद्रा रांखौ आंनि न'आव थांनानैलाय। आंनि न'आ हगमा बिलाव। होमबालाय सनिया लाखिफिनदो। ओहो, आंनो नाङा। बिगोमानो हरफिनदो। होमब्ला जोङो थांलायदिनि। औ। जिरायदो आफा। बहा बुरो लाभ मेरिजजों गोजोन सान्थि रायजो जाग्रा गाङाथेफा दुगामारालाय? सोरखौबा लोगो हमनो होननानै ओंखारलांदों। बे न'आ सोरनि? न' बिगुमाया भारा होनो हायैनि होखारगासिनो दङ। भारा होनो हायैनि न'आव नागारनांगौ। बेसे गोबावनि भारा? बोसोरसेयानो जानोसै। दानसेयाव 400 रां। बोसोरसे माने न' भारा मोननायाव मालिकआ बे न'निफ्राय थोननो बेथ' आयेननि बेरेखा जायाखै। बेखौथ' नोंबो आंबो बुंखागोन ना? गथ'आ? बेनो आफा। फै आबै फै, ओरै फै आबै। मा नाम आबै? मा नाम आबै? निरिबिलि दैमारि। मोजां मुं आबै। फै आबै। आं बामनि फै। सोर बे मामि? आबौ आइ। अबेनि आबौ? पापानि आबौ, हगमा बिलनि। थां आइ, आबौजों बाम जाहैथां। दिनै मानो क्लासाव थाङाखै आबै नों? टिउसन फिस आरो इउनिफर्म होनो हायैनि प्रिन्सिपाला थांहोआखै आफा। टिउसन फिस आरो इउनिफर्म दानसेनि? 6 दानानो जाबाय। गावलाय माथो खालामो? गोजौ फरायसालियाव हाबनानै दङ। बेबो सरकारि जायाखै। माला जागोन बेबो थिग जायाखै। आरो फारसेथिं मोनहां लनाबो दानजाबायनो। गोजौआव मोफौ, हायाव बाहागो। माजोंथो जायो नोंसोरलाय? गावनि टिउसन फोरोंनायजोंनो थोआलो मा? गोसोनि सान्थिखौथ' मोनलायदो नोंसोर। मानो फैदों? नोंनि सनानि संसाराव सोद्रोमा जानो। बिफा जानानै फिसाखौ लाजि फोनांब्लाबो बिफाया गावनो लाजिनो रोंफिननांगौ। गावनि आखलनि गारायखौ दोनखोमानो नाजानानै गुबुननि आखलावसो गाराय नुदों। नों जानाय खान्थालनि आटाखौ आंनावसो फुननो नागिरदों। नों आंनि बिफा नङा। रिन्दाव, नोंबो आंनि फिसाज्ला नङा। नों आंनि बिफा मोनब्ला मानो दोन आंखौ न'निफ्राय होखारहरा?
जोनोमगिरि बिमा बिफाखौ नेवसिनानै मानो फैया बिखायाव मानो दुखु होबा नोङो दुखु दं आंनि गोसोआवबो दुखु दं आफा बिमा बिफानि न' गारनांनाय बिफाजों न'निफ्राय थफ्ला गारहरजानाय बेफोरनि दुखु दङ आरो बै समावथ' नों आंखौ रायलायनो खाबुखौनो होआखैमोन मा नोंनि गोजोन संसाराव फिसा फरायनो हानाय गोहो गैया नामा नोंनि सनानि संसाराव थानो न' गैया नामा आरो बिसिया गोदनानि सनाखौ हरनानै रिन सुख'नांगौ रिन्दाव आफा बेनो नोंनि सनानि संसारा रिन्दाव आं नोंखौ रायनो होननानै फैयाखै फिसा आरो आं नोंखौ दाय हमनो होननानै फैया आं फैदों नोंखौ दिनै न'आव लांफिननोसै फिसा लाजि फोनांनोसो बेनोथ' नङा होमबा नोंनिया रिन्दाव आपा नों गोदोनि गोदोलांनाय बाथ्राखौ मानो एरखांफिनबावदों फिसा नों लाजियो नङा होमबा आफा रिन्दाव आपा नों नाय फुंबिलिनि दुंनाय सान्दुङा बेसेबां गुरै सानसुनि दुंनाय सान्दुङा बेसेबां गुदुं आरो बेलासि समनि सान्दुङा आरो बेसेबां गुरै नों दिनै 6 बोसोरनि गथ'नि बिफा जानानै नोंनि गोसोआ एथ' दुंहाव मालायनि आखलखौ आदर्शनि फाल्लाजों सुनायनि सिगां गावखौ सुनानै लानाया मोजां आफा आबै थादो आबै रिन्दाव आपा थांनाय समाव बिफा जानानै आं बुंदों फिसाफोरनि थाखाय बिमा बिफानि न'आ अरायबो खुला आरो मासुम आइ फिसौनि रिबिलिखौ लानानै न'आव फैदो आइ होद फाग्लि हाबां खुगाल' हां हां फिसा गैया फिसौ गैया मानो न' नांगौ नोंलाय नै नों फेरखाव जानायावल' ख्लाव ख्लाव जाग्राखौबा बानायनो रोङा नों बाहाय आंजों दा नांलायफै नोङो नोंहालाय माथो दं नोंहालाय नोंहा मा दं नोंहा मा दं बाराबा हा आंजों खारजागोनलै खारखो मा जाखो हाया नंदों आंखौ नै बोरै हाख्लायलांसैबो थांखो मा जाखो नों बादि हौवाया सालिया आयै माथो खारमारबायसो नोंलाय मा जाबावनांगौ जाखो दानालाय र' फेरखाव र' आंबो थांफानो र' फेरखाव नै फेरखाव दहाय आं ओरैसो होथारदोंमोन हा मानो थांखो होनबा नोङो आंबो थांफानोहाय र' फेरखाव र' माथो गुमै बुरलांसैलाय फाग्लि हाफां खुगा गुवारखौ गिनानै खारनाया माथो गुमैजोंसो सौग्राव फैबाय टेनसन लानानै थाबायब्ला थुरि बिफाङाबो बुजानानै सौदावलायाखै ओरैनो फिसाजों गारनानै थांजानाय आङो आरो नों बेयाव आंखौ देहानि दुखु होबावबायना आगै मा जादों गुमै माथो दुखुथार आंहा जे मा जादों बेखौ बयबो मिथिगौ आगै बयबो मिथिगौ मानि बे बानायसो रिन्दावनि बाथ्राखौनो बुंदों नामा गुमै औ फिसाला रिन्दावनि खोथाखौनो बुंदों आं सिगाङाव फिसालाल' गोमादोंमोन बेजों लोगोसे बिहामजो फिसौ आरो फिसाजोफोर गासै गोमाजोब्बाय आंहा आगै आदाखौ लोगो मोनबाय हामथारबाय बे आंखौ गारना खारदों आदा गोदोबा आंखौ नाङा नाङानायखौनो लाखथाबबाय बियो दाना आंखौ मानो गारनानै थांनो नागिरखो बेलाय आदा नोंसोर गारलायनो नागिरनायखौ हमनो हाबाय आं औ बे आंखौ जागारग्रा गैयिनि गारनो नागिरदों सानफ्रामबो रायबाय थायो बियो गाव रायनायखायसो आंबो रायो नङा दा आरोबाव आं बुजिबाय फेरखाव आगै नोंसोर बे बैसोआव आरोबाव नोंसोर नांलायनो समायला आरो मोनसे खोथा सिन्था खालामबावनानै नाय आगै मोनैनि दुखुनिफ्राय मोननानै गोमाजानाय दुखुआ बेसेबां गाज्रिसिन फेरखाव आगै हाफाजों थांफाफिननो थां आगै थां होद आं बेजों थांफालालै गुमै आं नांगौबा नोंजों थांफानोसै आदा बे बैसोआव आं मा खालामनानै थानांगौ जाखो बेबो लांफायाबालाय होमबालाय आंबो नोंजों थांफानोसै आदा हामथारबाय बिदिब्ला
थौ आगैफोरखौ हाफां फिसा फिसौखौ मोनबोफिनैनि दुखुजोंनो आं नोंसोरखौ न'आव लानानै थांनोसै बा थारैलां थौ हेलौ सालथे नोंथां हेपि बैसागु बबेसिम मोनफैखो नै आं सेरफांगुरि थाना मोनफैबाय आदसा दे बहा दं नोंथाङालाय आं नैबे ब्रह्म हटेल सेराव दंगासिनो दं दे आं मोनबायानोसै नै थांगासिनो दं दोनथ'बाय दे नोंथां गोजोन्थों हा माथो खौरांमोन खौरां माने आं बे गुमेरिन्दावनि बाथ्राखौ लानानै आं रायलायनो सानदों थ' बेखौनो सानबाय थादोंमोन नोंथां बेबादिजों गुमैनि संसार आरो बोराय बुरैनि संसारा मा जाबावगोन बेखौ लानानैथ' मोजां गाज्रि सावरायनो थाखाय आं नोंथांखौ कल खालामदोंमोन माथो हनै नाथाय दखानफ्राबो मोनसेबो गैया साहाफोर लोंबायबायनोबो आथिखालावथ' सोरबा बन्द' होनब्लाथाय सोरबा होनबानो बन्द'सो जासिनलाय लांबायलै गोसोबादिनो माथो होनबावनो जुगानो बिदिनोसै आदसा नोंथां गुबुन सानाव रायलायफिनदिनि औ आंबोथ' बेखौनो सानबाय आंबो गुबुन खामानियाव थांग्रोदिनि दे होमबा दे होमबा गोजोनथोंसै दे जागोन दे थांदो नोंथां दे आं नोंनि गोलोमनो रोङै दिदोम थांखिखौ एसेबो साबजानाय मोनाखिसै बेसेबा बोसोर बारलांबाय थेवबो नों गावनि फिसा सासेखौनो गोसोखांनो मोखां नायनो एसेबो गोसो जाथ्राखिसै नामा नोङो रमनि नों मिथिगौ आंनि थांखिया गोरलैयै गुलुंलाङा होननानै नाथाय मानो सासेल' फिसा मासुमनि थाखाय नों फिसा मासुमनि थाखाय नङा रमनि नोंनि मेगननि मोदै निद्रायासो आंनि बे दिदोम थिरांथाखौ गुरुं होबाय नों गाबनांला रमनि नोंनि थाखाय फिसा मासुमनि गासै गोरोन्थिखौनो दिनै आं निमाहा होबाय फिफा नंगौ रमनि ओइ माथो नोंथांसो लाखिथ'लाय गारिया ओइ रिन्दाव नोंथां माबोरै जाखो नङालै नोंथां हेद माथो जोंफुसोलाय औ नोंथां आंहा एसे आथुरथारलै नोंथां आं माब्लाबा मोजाङै रायलायदिनि बिब्दि नङालै नोंथां बेसेबांबा गोबाव समनि उनावसो जों दिनै खनसे लोगो मोनलायदों खमसे खम नोंनि बाथ्राखौ आंनो फोरमायाब्लाबो आंनि बाथ्राखौथ' नों मिथिनांगोन थोद जोंफु नङालै बिदि नङा दे बुं दे आंनिया मेडिकेल कर्सआ जोब्बाय नंगौ नामा MD खौबो आङो फोजोबबाय स्पेसियेल कर्सनि थाखाय आङो USA आव थांगोन नोंहा गोसो होनानै फरायबायथ' जोंहा गोदो सा साज्रां फरायबाय नालाय माथो खालामबावनो
बे जाफुंनायाव आं जेसेबां नाजादों बेनिख्रुइ बांसिन दङ आइ आफामोननि अननाय आरो बोर। आं बिसोरनि अननाय आरो बोरखौ थैजासिमबो बावनो हानाय नङा। बावनायाबो थिग नङा नोंथां। मिथिगौना रिन्दाव, बिमा बिफानि फोरोंनाया इसोरनि फोरोंनायलै नोंथां। बिसोरनि बोरा इसोरनिनो बोर। बिनिखायनो आं दा बुजिबाय, बिमा बिफायानो नुनो मोननाय इसोर। थादोलै, आं फैबाय। जागोन दे। थादो दे। बाय। बाबुमोन, दहाय मा खालामदों नोंसोरो? फरायसा समानो